जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै मोनसे भिडिअ क्लिप देखायग्रोनोसै दाखालि जे कार्बि आंलंआव जानाय जेनाखि जाथाय आरो बेखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बाथ्रा बुंथिदों नोंथांमोननि गेजेरावहाय आङो दिनै नोंथांमोननो खिथानानै होनोसै आरो भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनाव डिसकासन खालामगोन नायग्रोदो। এই আলোচনাখিনিৰ উপৰিও কাৰ্বি আংলঙৰ কাউন্সিলৰ কেইবাখনো ৰুলছ, কণ্ডাক্ট অফ ইলেকশ্যন ৰুলছ, লেণ্ড এলিয়েনেশ্যন ৰুলছ আদি বিভিন্ন ৰুলছ ৰাজ্য চৰকাৰৰ বিচাৰাধীন হৈ আছে। এই ৰুলছ আৰু আইনবিলাকো ৰাজ্য চৰকাৰে সোনকালে অনুমোদন দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিব। আজি এই গোটেইখিনি আলোচনা হ'ল আৰু বহুখিনি কথা আলোচনা কৰিব বাকী আছে। 16 বা 17 জানুৱাৰীত আমাৰ দ্বিতীয় লানি আলোচনা আৰম্ভ হ'ব। চাওক, মই ইয়াতে তৃতীয় পক্ষ বা দ্বিতীয় পক্ষৰ কথা নকওঁ। এই গোটেই ঘটনাটোৰ লগত এইটো এনেকুৱা নহয় যে এইটো কিবা দুটা গোষ্ঠীৰ সংঘৰ্ষ। ইয়াৰ লগত বহুদিনীয়া অমীমাংসিত কিছু প্ৰশ্ন জড়িত হৈ আছিলে। যিকোনো কাৰণতে নহওক ঘটনাটো ঘটিলে আমাৰ উদ্দেশ্য হৈছে শান্তি ঘূৰাই অনা। সেইকাৰণে পুলিচেও যিজন জীৱন্তে জুইত অগ্নিদগ্ধ হৈ মৃত্যু হ'ল সেই কেছটো ৰাখিব। বাকী যি কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছে পুলিচেও আমি জেনেৰেল এমনেষ্টি দি দিম, যাতে আমাৰ মাজত কোনো ভুল বুজাবুজি নাথাকে। আৰু ৰাজ্য চৰকাৰ, কাৰ্বি আংলং কাউন্সিল আৰু চিভিল ছ'চাইটি বা আন্দোলনকাৰী পক্ষ বা আন সকলো ৰাইজক লৈ আমি খেৰণীত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিম। কাৰ্বি আংলঙত আমি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিম। কাৰ্বি আংলং ক'ত ষ্টে অৰ্ডাৰ আছে স্যাৰ? কাৰ্বি আংলং আজি গোটেই লিষ্টখিনি আমি দেখিছোঁ। গতিকে কেছটো 5 জানুৱাৰীত আমি হাইকোৰ্টত যাম, কিন্তু ক'ত ষ্টে অৰ্ডাৰ আছে এই কথাটো আপোনালোকে কাউন্সিলৰ পৰা বুজিব। কিন্তু খেৰণীত ষ্টে অৰ্ডাৰ আছে। বকলীয়া ইৰিগেশ্যনত আমি এভিকশ্যন কৰিব লাগিব সোনকালে। আজি সিদ্ধান্ত হৈছে যে বকলীয়া ইৰিগেশ্যনত আমি সোনকালে এভিকশ্যন কৰিব লাগে। Today the outcome was that we have decided to move jointly before Guwahati High Court so that the entire VGR PGR issue can be resolved immediately. We also decided to shift all offices from VGR PGR area. We have also decided to fence all the vacant land immediately and start a afforestation drive in the vacant area. We have also decided to cancel trade license which were illegally issued in last 5 years. We have also decided to start eviction processes against the people who occupy different government land, including the irrigation offices in Bokolia. So many decisions has been taken. We will provide a job to the victim family. We will withdraw police cases. Many decisions has been taken. And on 17 or 16 January, we will sit down again to resolve all other issues. So it was a fruitful discussion. According to me, the discussion is very good. For the first time we come to know there is a issue with Karbi Anglong Council also. They have not filed the affidavit before High Court last 2 years. If they would have filed the affidavit, the matter could have been resolved by now. So I have directed Council also to file affidavit before 5th January so that uncertainty is removed. So today discussion is fruitful, and definitely the civil society will also talk to you, and I am hopeful that we will be able to resolve all the issue amicably. Some time is needed, but I am with the people of Karbi Anglong and we will resolve this thing through a process of discussion. সময়মতে এফিডেভিট দিয়াৰ প্ৰয়োজন আছিলে, কিন্তু কাউন্সিলে কৈছে আমাৰ লগত অৰিজিনেল নটিফিকেশ্যনখন নাই, ৰাইজে কৈছে আমাৰ লগত আছে। গতিকে মই কৈছোঁ যে আপোনালোক দুই পক্ষই বহি একেলগে এফিডেভিটখন বনাই দি দিয়ক। I think whatever I need to say, I have said. But in this critical junction, if I say more,
there will be problem. I think whatever I said, that should be good enough. You speak to the agitationists, they are coming, so they will also give their viewpoint to you. So this is ex-KC only. Ex-KC I have already announced, one job they will get. The victim family will give one government job and 10 lakhs rupees. जों नुबाय नङा होमबा नोंथांमोना नुखाबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे ट्राइबेल अर्गानाइजेशनफोरजों डिसकासन खालामनायनि गेजेरजोंहाय बिथाङा दिनै खोथा होबाय आरो फुरथिसुथि होबाय जे जायफोर पिजिआर आरो बिजिआर हाफोरावहाय जायफोर दखल खालामनानै थाफैदोंमोन एबा इनक्ल'सार जाफैदोंमोन बिथांमोना जानो हागौ हयथ' सोरबा बिहारनिफ्राय फैनाय आरो बबेनिफ्रायबा फैनाय हिन्दी भाषी राव रायलायग्रा बिथांमोना दा बिथांमोना हा खालि नुबानो जेराव सरकारि माथिया हाया जुदि लांदां दङ आबाद मावाखै आरो बेखौ सरकारि हा होननानै मिथिबाय अब्ला बिथांमोना बाहाय थानानै फिसा मोनसे बिजनेस मावफैनो लाजिनो आरो लाजिनानै लासै लासैनो बे न'आव बिसोर न' लुयैनो जिबि जुन्थु बायनानै बिथांमोना थानायनि माखासे लामाखौ लायो आरोखि बिसोरो दा बेखौ नुनानै स्ट्रं मोनसे डिसकासननि गेजेरजोंहाय जेरैबायदि गोबां घटना जानानै थांबाय बाहाय हयथ' न'आव खामनानै मानसि थैलायनाय जाबाय पुलिसनि गुलिजोंबो मानसि थैनाय जाबाय दा बेवहाय हिमन्त बिश्व शर्माया खोथा होदों जे जाय मानसिया जिउ जोबनांबाय बिथांनि न'खरनो साख्रि होगोन लोगोसे 10 लाख रां होनाय जागोन आरो लोगोसे इमिडियेटलि जायफोर पिजिआर आरो बिजिआर जायफोर हाफोराव जायफोर दखल खालामनानै दङ बिसोरखौ इभेक्सन खालामसिगोन गोख्रैनो आरो लोगोसेनो जायफोर माने सरकारि हाफ्रावबो दङ जाहैबाय अबेबा सरकारि माखासे अफिसफ्रावबो अफिसनि साखाथि फाखाथिबो बिथांमोना माने सरकारनि अफिसियेलि हाफ्रावबो बिथांमोना दखल खालामना दं जाहैबाय आरोखि बेखौबो इभेक्सन खालामसिगोन बेखौ स्पस्ट खोथा आरो बेखौ हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंबाय मोजांनि बाथ्रा वेल एन्ड गुड अके दाना फैदो जोंनि बिटिसिआव मा जोंनि बिटिसिआवल' मालाय सरकारि हाफोरावहाय बेबायदि इनक्ल'ज खालामनाय गैया नामा निसय दङ कार्बि आंलंआवबो दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय गोबां माखासे इनक्ल'ज खालामनाय दं दा बिथांमोननि दाबिया जाहैबाय मा पिजिआर बिजिआर हाफोरजों लोगोसेनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलाव जायफोरनाखि बेदखल खालामफैदों माने खुनु माने रावनावबो सोङालासिनो बिथांमोना सिरियै थाफैनानै बिजनेस बेफार फालांगि खालामनो लाफैदों आरो बिदिनो बिथांमोना बे जायगायाव मोजां मोजां न' लुनानै थादों सोरबा बिल्डिं लुनानै थाबाय सोरबा अनेक खालामबाय बाहाय धोरोमनि स्थान खालामबाय मन्दिर गायसनबाय सोरबा माबा गायसनबाय बिदिजोंनो बिसोरो थानो लाबाय दा बेनिखायनो बैफोर गासैबो आयदानि सायाव जों सालिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय खामानिफोरखौ मावनो हायो होननानै बुङोबा सरकारा हायो आरो सरकारा हायै जेबो गैया जुदि सरकारा हायाब्ला सोरथो हानो सरकारा जुदि हायाब्ला सरासनस्रा रायजो राजाफ्रानो बिनि सायाव मावनांगोन अब्ला आयेनखौ सिफायनाय जागोन आयेनखौ भंग खालामनाय जागोन आयेनखौ गावनि आखायाव लानाय जागोन दा बे आरो बाथ्राया दा नोंथांमोना नुखाबाय दिनै बिथांमोना बुंदों बे जाहाथे होननानै थांनाय कार्बि गबेक होननाय बुंनाय बाथ्रा आरो बे कार्बि गबेकखौहाय बेनि थागिबि बै समनिफ्रायनो थाबोनाय बिहारिफ्रा बुंदों जे जोङो बुङाखै बिसोर अबेबा साइडनिफ्राय फैनानै बुंफैदों खिन्थु जोंनि बाव थानाय सुबुंफ्रा बुङाखै होननानैबो बिथांमोनहा सिखार लादों आरो लोगोसे दिनै बिथांमोनहा कार्बि भाइफोरजों माने बुलायनो माने सुगुमारिबो जों नुवा नुदों आरोखि दा गथिखे जाहाथे जेखि जायाथों मानो जाय आसामनि भुमिपुत्र जाय आसामनि हायाव जोनोम मोननाय हानिफ्राय जोनोम मोननाय बिथांमोनहा मानो सैनांगौ जाखो बिथांमोनहा मोजाङै दंखायो नाथाय जाय बिथांमोना गुबुननिफ्राय फैनानै बाहाय बिजनेस मावफैनो लाबाय माबा मोनसे लाबाय बिनि उनाव बिसोर थानो लालावबाय बिनिफ्रायसो जादों आबाव थानाया दा जोंनावबो बिटिसिआवबो गोबां हाबबाय रायजो राजा नोंथांमोन आरो दैदेनगिरि सार नोंथांमोन जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला नोंथांमोननो दिनैसिमबो आसि थुनानै दिन्थिनो थाखाय ट्राइबेल संघआ रेडि जानानै दङ जे बिटिसिआव बबे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक ओनसोलावहाय गुबुन जाथिफ्रा दिनै हाबनानै थाफैदों आरो बिथांमोना सै खालामनो लादों बेखौहाय दिनै नोंथांमोना जुदि नुवाखैबा दिनै ट्राइबेल संघआ आसि दिन्थिनानै होनो माने थियारि दं मानोना बिटिसिआवबो गोबां बिथांमोना हाबनानै थाफैबाय सारमोन दा गथिखे कार्बि आंलंआ मा आरो जोंनि बिटिसिआ मा कार्बि आंलं आरो बिटिसि एखे कन्डिसन दा बेनिखायनो दाखालि आं नुदों दिपेन बर' सारनि मोनसे पस्ट जे दानि गभर्नमेन्टआ जुदि आयेनखौ भंग खालामनानै जुदि गभर्नमेन्टआ जुदि हा होमारोब्ला बेवहाय जों जिरायनानै थानाय नङा अके वेल एन्ड गुड खारन ओरैबायदि जायो नालाय मालाबा बेखायनो गिखांनाय फैयो जायफ्राव बेखायनो साउन्ड होनांगौ जानानै फैयो नङा होमबा
पलिटिकेलनि लाबालबनि खाथिरावनो मालाबा नों होखारथारनांगौ रिमुभ खालामथारनांगौबो नों रिमुभ खालामनो हायाना बुस्थुआ बिसोरना माने भट बेनि खोथा फैबाय बिसोरनावबो गोबां भटफोर थाबाय बिसोरनि भटखौ लायाबा नों देरहायै अबस्था फैबाय आरो नोंखौ जुदि इलेक्सन खालामोब्ला भट माने नों मोनला नङा होमबा बे आरो दाखालि आं नुदों पाब्लिक रिलेक्सन पार्टिनि आफादगिरि मा नामा निरन्जय नामा बिथाङाबो बुंदों जे बिटिसि हालामाव गोबां माने दखल खालामना थाफैबाय इनक्ल'सार जाबाय दा बेफोरखौ इभेक्सन खालामनांगौनि जोंनि सरकारा सानगोना सानाखै जों हाग्रामा आरो प्रमट जों होलायबाय थाबानो जानाय नङा बाथ्राया सैथो बाथ्राखौनो बुंनो बेयो जोंनाव दैदेनगिरिफोरा जायफोर जोंनि बिटिसिखौ सालायगोन सासन खालामगोन गुबुन सोरबा दल जोनोम जागोन बा फैगोन बिथांमोनहा खुनु दिनैसिमबो साहस गैया नामा आयेननि आवथायाव थानानै इभेक्सन खालामनायनि खामानिखौ दा जोङो खालामथारनांगोन खारन जोंनि फिउचारनिफ्राय आं जायखौनो बार बुंबाय थादों जाय बिथांमोना हारिनि थाखाय सिन्था खालामो इयुननि थाखाय जाय सिन्था खालामो फिउचार जेनेरेसनखौ जाय सानहरो बिथांमोना दिनैसिमबो गिखांनाय फैयो जोंसो मोजाङै थांनोसै दे जोंसो मोजाङै जों थैलांनो हानोसै नाथाय आंनि फिसा आरो आंनि फिसानि फिसाफ्रा जायखौ जों फिसौ सोमोन्दो जायो बिमायं सोमोन्दो जाहैगोन बिथांमोननि फिउचारा मा जाहैगोन बिथांमोना सै जागोन ना जाया बिथांमोना बबाव थागोन बबाव बेफार फालांगि खालामनानै मावनानै थागोन हाथाय बाजार जेराव थांनो हायि जागोन बिसोरखौ मानोना बिसोरनि जनसंख्याया बारायगोन सुबुं सानखोआ बारायगोन ना जों बबे बिजनेस मावनो जानो हानो गासिबो बिसोर दखल खालामजोबगोन गतिके बेनिखायनो जों बे आयदानि सायावहाय जोंनि दैदेनगिरि सारमोना गोथौयै माने सालिजारि खालामनानै नायनांगोन दिनै कार्बि आंलंआवल' जादों होननानै जों जिरायनानै थाबा जानाय नङा कार्बि आंलंनि बारा हयथ' जोंनावबो नांनो हागौ खारन मानोना गोबाव समनिफ्रायनो बे थासारिखौ बयबो नुजोबखानाय जायनि खुलाव बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंदों जोंनि क'क्राझाराबो सेकेन्ड धुब्रि जानो थांगासिनो दं होननानै आरो बे थांगोनानो दिनै सेकेन्ड धुब्रि मानो नोंथांमोना नाय मोनफ्रोमबो समस्थियाव नाय नोंथांमोना दिनैबो नोंथांमोना नायबा नुगोन मोनफ्रोमबो समस्थियाव सोरनि भटआ बर'फोरनि खाथि खाथि थाबाय थायो सेकेन्ड लार्जेस्ट सोर जाबाय थायो मा बै सेकेन्ड लार्जेस्ट जाबाय सुबुंफ्रा गावसिनि निजा हायाव थादों ना सोरनिबा हायाव थादों बेखौ जों साननांगोन आरो बेखौ जों साननो रोङाबा जाय दैदेनगिरि जाबानो जानाय नङा नोंथांमोनाबो अरायसम दैदेनगिरि जानो हानाय नङा बिथांमोननि दखलाव बिथांमोननि आखायाव मालाबा गथायनांगोन गावनि हाखौनो गावनि न' बां लुखानायखौनो जोङो गुबुननो हगारनानै होनांगोन जे बिटिसिआ जोंनि न' डिसि सेक्रेटारियेटआ बेखौबो जों गुबुननि आखायाव हगारनानै होनांगोन सानबायनो जों दा बिटिसि मोनबाय 2003नि जेनोखि एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय आरो बैफोर जेनोखि एग्रिमेन्ट जोंनि बाउन्डारि सिमायाव जे जोंनि थानानै आरो जोंनो जुदि उल्था खारफिननांगौ जायोबा बेनि सायाव नोंथांमोना माबायदि मोनगोन गोसोखौ वेल एन्ड गुड आं सानदों आरो मिथिगोन जे नोंथांमोना जानो हागौ जोंहा थाखा फैसा दंखाजोबो मा दरखार जों बाहाय जायोबा जों दस्रायाव खारगोन टाउन लेभेलाव जों थाहैगोन हा हु बायनानै नाथाय बै जाम्बा जाम्बि सरासनस्रा सुबुंफ्रा बबाव हा बायनानै थाहैगोन बा मा खालामनानै थाहैगोन जुदि जों आयेनाव दंखायो आयेना नोंनि आखायावनो नङा होमबा जाय सासन खालामो जाय दैदेनो बिथांनि आखायावनो आयेना दंखायो जोंथ' आयेननि बारगा मावनानैथ' जों मालाबाबो जों रिमुभ खालामनो थिनाखैना आरो लुबैया जोङो बेबायदि जानो थाखाय आरे आयेनाव थादोब्रा आयेनाव थानानै बिसोरखौ रिमुभ खालामनो नङा होमबा जे नोंसोरो बबेनिफ्राय फैयामोन नोंसोर बे जायगायाव थांदो आंनाव ओंखायनो नों मास मोनसेनि गेजेर सम हो मास मोननै हो इभेन मास मोनथाम हो बा 6 मासखौनो हो 6 मासनि गेजेराव जुदि नोंसोरो थफ्ला बोनानै खारजोबाबा नोंसोरखौ इभेक्सन खालामनाय जागोन बास बहाय नोंहा आयेन दं गुवाहाटि हाइकर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ जोंहा सुप्रिम कर्टआ बेखौ नायगोन हाइकर्टआ बेखौ नायगोन बेनि उनाव बिथांमोना अर्डार होगोन खारन ट्राइबेल संघनि आखायाव गोबां प्रुफफोर दङ फोरमानफोर दङ गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय नटिस हरनाय रिमुभ खालामनांगौनि थाखाय नाथाय थेवब्लाबो बेखौ दिनैसिमबो सरकारा मावनाय जायाखै फेलें जादों दुखुनांथाव बिसोर जायखि सरकार फैदों मानो फेलें जादों दा बेनिखायनो कार्बि आलं होननानै कार्बि आलंआवल' बे थासारिया जादों जोंनाव जाया होनोब्ला बे बिराद गिदिर मोनसे भुल जागोन बिराद मोनसे बे भुल सिन्था जागोन ओंखायनो आंनिफ्राय गुरैयै खावलायबाय जायखि सहराव थायाथों मानो नोंथांमोना राजखान्थिखौ खालाम मस्ट वेलकाम नोंथांमोना बर'नि दैदेनगिरिफोर नोंथांमोना जेखि राजखान्थि हान्जायाव थानानै दैदेननो वेल एन्ड गुड जेरैबायदि स्टेट गभर्नमेन्टआ जेरैबायदि बिजेपिआ गाव माने माखासे इनक्ल'जारफोरखौ दिनै रिमुभ खालामबाय थादों थिग बिदियैनो जोंनावबो बिटिसि हालामाव थानाय सरकारा जोंना स्टेटआवनो बिजेपि गभ दंखायो हेमन्त मामा दंखायो एकदमबारे स्ट्रं सासे लिडारानो दंखायो जाय माने
हारिनि आसामनि थै गोनां आसामनि सिन्था खालामग्रा बिथांमोन थारसेयाव जोंहा मानो गिनांगौ दं बिथांमोननि माने सहाय सुबिदा लानानै जोंबो खालामदो दिनैल' नङा न' दाव नोङो एडमिसन खालामनायनि मुङाव नोंखौ सिफ जानो हानाय नङा जाखानाय नङा होननानै जुदि गियोबा बोरै जागोन फिउचारा मा जागोन नोंना साननांगौआ बेसो सानमोन ओंखायनो आंनिफ्राय गुरै खावलायबाय कार्बि आंलंआव जुदि गथ'फोरा जाना थाबाय बेखौथ' हिमन्त बिश्व शर्माया अलरेडि डिक्लेयार होखाबाय बेखौ थाबैनो इभिकसन खालामनाय जासिगोन बिसोरखौ होखारनाय जासिगोन जाय पिजिआर बिजिआर हायाव दङ आरो जायफोर सरकारि अफिसफ्राव मावख'फ्राव थादों आरो सोरबा माथावरियाव न' लुनानै थादों बिथांमोनखौ इभिकसन खालामनाय जासिगोन बे रोखा जाबाय आरोखि दा गतिके जोंबो जोंनि BTCनि थाखाय सांग्रां जानो दानिफ्रायनो नोजोर होदो थेंक इउ